लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेल आरो सिगांनि ससे भिडिअ क्लिप्सखौनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्सन चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गय लानानै आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन गेमस्रि दैमारि लोगोसे नयन कसारि आरो आनेया ब्रह्म, खुंख्रा बसुमतारी बिथांमोनखौबो फाव खालामफानायखौ नुनो मोनगोन। आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइखौ आनेया ब्रह्म बिथाङानो रोजाबदों लोगोसे बिथाङानो बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसखौबो खालामदों। मेकआपखौ खालामदों दुर्गा दैमारि बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन आनेया ब्रह्म बिथांनिनो एबि प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन दि लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ आरो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बे मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बाय होननानै बुंदों आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो एबि प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेनानै थाथ'दो बिथांमोना थाबैनो नुनो मोनगोन होननानै बुंखादों। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।